Today Tuntuli, न'आव थांनोसै जोङो। मा? आमसो थांगोन ना आयै मानोथो हाखु दाखु जाखो दे? फैद' आइ। Tuntuli! आइयालाय माथो रागा रागा मा जाखो? आयै मा जादों होनदों आङो? फैद' आइ, रावजोंबो रायलायबाय थानो आंहा बेफोरबायदि सम गैया। आयै रथ', मा जामारदों नोंलाय दिनै आंखौ बेफोरबायदि बोलायलायनायनो? आं जेबो बुजिनो हायासै आयै। नोंलाय बहाथो मा बुजि मोननो दे, सानसोरां? आंबोथ' नोंखौ बेफोरबायदि होनना सानाखैमोनहाय। नाथाय बुंबासो दा बुजि मोनगोन आयै। सिङाव फैदो रायलायनोसै मा प्रब्लेम जादों जायखियानो जाया मानो। नाङा दे, आं बेहाय एक सेकेन्डबो थानो गोसो गैलिया आरो। मा बुंलाबायखो नों आयै बेफोरखौ दिनै? नंगौ, आं जा बुंदों नंगौखौसो बुंदों। बाखिथ' आरो जि रायलायनांगौ होजों रायलायनोसै न'आव। फैद' आइ तुन्तुलि। आदै सान। तुन्तुलि, मा जाखोलै आयै हो मा जाखो? जोंनि उन उन फैनाङा आरो नों सानसोरां। आरे, नाथाय जाहोनखौथ' खिन्था आयै मा जामारदों? आइया, बे आइयालाय माथो जाखो आदा? नायना मेहेर माबायदि बोनानै लांखो आइया? माखौबा रागा जोंखोथाय आंजोंबो मोजांखौनो रायलायलाङासै। ओमफ्राय तुन्तुलिखौ बेबायदि हरखाबैनो लांफैबाय बे गावनो फैनानै। नङाबाथ' आंसो दोनलांनो नागिरखादोंमोन। बिनिफ्रायथ' तुन्तुलिया डिउटियावबो थांनांगौ। मानोबा बिदि खालामखो दिनै खालामफेरानो आइया? आरे, नाथाय बिदिथ' खालामनाङामोनलै आदा। मानो बिदि लांफैखो आइयालाय? नोंनो जुदि दोनलांखागोनबा, ओमफ्रायथ' मोजांबो रायलायलाङासै। न'आवबो हाबबावासैसो। बेनोथ' मा जाखोबा बुजिनोनो हायासै आङो बिसिनावनो थांफिननांगोनलै मेहेर। औ आदा, नों मामबेरैनो थांदो। मा जामारदों ओजों रायलायहैफिनथारदो। आंना मेहेर बोरैबा बोरैबिसो मोनलाबायजोब्बाय गोसोआव। जोंनि गेजेरावथ' बिदि जेबो दावराव दावसिबो जायाखैमोन। आइजोंबोथ' जेबो बिदि दावराव जाथावथाव खोथा गैयामोन ना। अब्ला माखौ लानानै आइया बिदि रागा जोंखोबा? ओइ आदा, सोरबासो माबा एरना होबाय नामाब्रा? नङाबाथ' बिदि जाथावनायानो नङामोनबा। बुजिखौनो मोनला मेहेर। र' आं थांना फैनि दे बिसिनाव खेबसे। मानि थाखाय आइनि खोथा बाथ्राफोरा एसेबां गोरा गोरा आंजों? मानो जेन'बा बिदि हरखाब आइया रागा जोंखोबा? आंथ' जेबो बिदि खालामाखैमोनलै। गोसोआनो मानिलायलाङासै। आं थांफिनसै र' बिसिनाव थांनानै मोजां रायलायहैफिनबासो मोनथिसिगोन। माखौबा मा जाखोथाय? माथो फनखौ दानना हरबायब्रा। आदा थाबैनो थांदो, मा जामारदोंथाय? आइखौ थांलाय सोंहैफिनलाय। आइया, बाजैखौ मानो बिदि लांखो होमबा? बेथ' एकदम मोजां जायासैलै। बाजैखौथ' बिदि लांनाङामोनलै। आइया बिराद रागा रायलायखादोंबो माथो आंबो खोनादों। आंनि आदालाय दिनैसिम मा खालामदोंब्रा? आदायाथ' रावनिबो जेबो गाज्रि खालामालै। एसेबां रागा जोंथावना बिदि दायबो मावफेराखै आदाया। मा जामारखोलाय दा? दे आफा इसोर, आदानि लाइफआव जि प्रब्लेम फैदों थाबैनो सल्भ खालामना हर दे। एकदम बोरैबा बोरैबि आंहाबो मोनफालाय लाङोलै बिदा जेराव। बिसिनि कापोल्सखौ गावस्रा जानो बोरैबा गिनाय मोनोलां। बिनि सायाव हाबा जागोदान ना बिस्राफोर, ओरैनो दाबो क्लियार जाजोबबावाखै। आरो माबा मोनसे प्रब्लेमसो जालायबाय नामाब्रा? आंथ' जेबो नांलायनाय माबा माबिबो नुथाराखैमोन। बोरैथो मा जाखोब्रा दसेनो सानस'नो हालाय लाङासैलै आंबो। नै गथ'आ बेहायसो दङ। ओइ आबा मेहेर। औ आयै। ओमफ्राय बिदा बिबाजैखौ लामायाव नायफैनाया मा जाखो? माथो गावनो गोबाव थाहाबबाय, बेखायनो आंबो नायफैदोंमोन। नै माथो नोंल' दं माखासेयालाय, बोरो नोंदा नोम्बाजैया? आरे आयै, नों मिथिगौ ना दासो मा जादों? मा जालायखो आबा? नोंदा नोम्बाजैजों माबाफोर दावराव जालायबाय नामा बिस्रा? बिस्रालाय बिदि हुदाखा। नङा आयै, आदा बाजैखौथ' बाथो, तुन्तुलि बिमाया दासो बेयाव फैदोंमोन दा। मा दासो फैदोंमोन? ओमफ्राय बहाथो? जामाइजोआ फैदोंबा माथो रावबोआनो गैया आबा? आयै, फैबायबो ओमफ्राय थांफिनबायबो। मा जाखोथाय दाना बाजैया फैबाय, लिंफैबाय न' सिङाव हाबनो, आदायाबो लिंबाय। थांथारा, न' सिङावबो हाबा, रावजोंबो मोजांखौबो रायलायासै। रागा जोंनानैसो बाजैखौ बोनानै लांबायलै। मा? औलै आयै, आदाखौथ' थिगसे रागा जोंखादों खोमालै। आंजोंबोथ' रायलायखायाखैना, आदाजोंबो मोजांखौनो रायलायाखै। ओमफ्राय दा फैखा सानसोरां जाबावबाय। आदाखौबो नङाबा जावैसो होनोमोन। दिनै नामसो लाबावलायदों दा। आयु, हा मा जाखोसै जामाइजोआलाय? मानि रागा जोंखो आंनि फिसा हौवाखौ? आंनि आबाखौलाय हा अना खाना मानो बिदि रागा जोंनानै रायलाया माया जोंजोंबो न'आवबो हाबा, जेबो खोथा गैया माया, मानो बिहामजोखौ बेफोरबायदि लांखो? माथो दायोनो आबाया दोनलांखागौमोनलाय। मोनथियालै आयै, ओमफ्राय आदायाना दासो थांबाय, बेबो उन थांदों, मा जायोथाय? नंगौ नामा? माथो जाब्रबखो ओमफ्राय बिसोरो? ना आबा सानजोंसो तुन्तुलिजों माबाफोर नांलायदोंमोन नामा? बिदिथ' माथो मिनि खुसिसो दङमोन दहायफोरबो, आरो मैयाबोथ' बिदि जेबो दावराव खोनायाखै आङो।
ओहो आयै जेबो बिदि दावराव जायाखै आदा बाजैजों थुनथुलि बिमायासो मा जाखोथाय माबा मोनसे प्रब्लेम जादोंदां बिहा आबा दानालाय मा खालामबावनोसै माबोरै मिथिबावगोन मा जोंबो थांनोसै उन बेबायदि थांबा गाज्रिसो जागोन नामा आयै दसे नेथ'नोसै नामा आदाखौ मा बुङो ओमफ्राय उनाव बारा नेबाबो जेबो जायाबा जों थांसै सानजों औ एसे नेनांगौबोथ' आरोहाय दा मा जामारदों मोजां मिथिबासो जोङो जेबो खबर मोनथाराबा आबानिफ्रायबो अब्लाना जों थांसै र' दसे नेथ'बावनि आबाया मा बुंहरो दा फन खालामगोन जोङो सोरबासो आदाखौ माबा खोथा लगायना हरदों नामाब्रा आयै नङाबाथ' आइयाबोथ' बिदि रियेक्ट खालामामोनलै एथ'बांनो बिजामादैखौ खथ्थ' अनोमोन बियो औथ' आरोहाय आबा बेनोसै आरो मा जाबावगोन बुजिखौनो मोना दसेनो मा जायो होनबायना आबै आयौ माथो आबै नों बेहाय फैबाय औ नायना आयै मिलिसे आबैजों थांनो होननानै फैबायानो जोङो आबै नों मानोथो फैनांगौ देनाय अखा हानायावनो मानो आबै आंबो नोंजों थागोन बेहायनो मोजां मोनदों आं दुब्लियाव फैनो औ अबाव मोजां मोनदों गथ' ओमफ्राय लोमजाबा डाक्टारनावसो खारनांसिगोनलै औहाय आबै दाल गगा मोनगोन लोमजागोन बोरैबा नों फैनामोन ना दुब्लियाव मिहिर मामियाबा बुंदों मालाय मेरला नाबो मोनसोदोंनो अखा हानायनि दैयाव नाबो हमदों बेखायनो आं फैदोंमोन आबै नोंजों दहाय आदा मेरा बुंबाय दा गावहासो जालायबावबाय नायनाय ओहो आबै मिलिसा जोंथ' ना हमाखैहाय नै खामानियावसो फैदों दा दुब्लियावलाय माइ गायनांसिगौ ना जोंहाबो नै समा जाबायानो दा खोथिया फोनायनि सम माइ गायनाय जानोसै बेफोरखौनो एसे खामानि जालायबाय आरो आबै जोंहा दा नोंबो माइ गायफानो आंजों औ आबै आंबो नोंजों सोलोंगोन गायनो ओइ आयै जोंहा खामला नांनाय नंलालै जोंहा गायग्रा मानसि फैखाबायना मोनखाबाय सासे सिख्ला देरनायनाव आंनि आनै सनाया नंगौथ' आरोहाय आबै दे आंनि फिसौ सना सोलोंखा दानिफ्रायनो देनां एसे सिख्ला देरबावबा मोजांसिन रोंहैनायनि नङा होमबा जेरावबो आखा फाखा जानांगौहाय आबै ओमफ्राय आं बैथिं नायबावनो दे बैथिंबो मा खालामदों आबै बैथिंजायबो हालेवगासिनोहाय आबै नै माइ गायजोबनांसिगौना बेवहाय नाया बिथिं मोनाखै माथो ओमफ्राय आबै आं बैथिं नायबावनोसै ओइ गथ' हाब्रुआ मोजाङै एकदम दा लेथ्रा जाजोबसिगोनलाय बियो थाब थांनांगौ हलेबा मिलिसा ओमफ्राय नाया बिथिं गैयाथ' बै मोनसेथिंसो दङ दे आबा गावनि गोसो बायदि थाथों दे गथ'आ एसे औ आयै दै देरनायखौ एसे बैथिं थांना फैनोसै दे जोङो नायनानै फैनोसै दसे नानिखौ लानानै दे आबा ओमफ्राय बारा खाथियाव थांना दे हलेबा एकदम गोजाननिफ्राय नायखा आं बिदि दैफ्राव थांनायखौ बोरैबा मोनो औ जागोन दे आयै माइ गायनायनि बोथोरा सफैलायबाय आबा नै दायो फारसेथिंजाय आरो न'आवबो टेनसन एकदम बोरैबासो मोनोहां आयैलै बे मादै जुरिया माबा बुंबावदों नङा गारा जानला मोनला गोरोन्थि बुजिना थाबायबा माथो बुंबावनो आबा रायलायाखैनो आंजों जेबो बे मादैनाबो जाखायानोबा बांद्राय गावखौनो गोरों साना लायोलै बियो बेनिफ्रायथ' गुबुना जायखि जेखि बुङा बिसोरो आयै आं बिसोरनि खोथाखौ फोथायालै नोंखौ आंहा फुरा फोथायनाय दंखायो थेंक इउ स' माच आबा नों आंखौ बेफोरबायदि गावनि बिमाखौ अराय फोथायनायनि थाखाय बांद्रायखौबाथ' गासैखौबो रागाजोंनो ओंखारजोबदां बिसोरखौ जायफोर नोंखौ ओमफ्राय बे दादैखौ नोंसोर सानैखौ बिदि जानला मोनला सानलाबायनायफोरखौ बुंलाबायनायफोरखौ औहाय आबा गोदो एसे मिलायनानै थाबाय दा आरो बिदि आंखौसो गाज्रि सानबालाय बोरै जानोसै नाङा दे आयै नोंबो बारा मिलायनो नाङा बिसोरजों गावसोरबा जुदि बिदि खालामबाना इगनर खालामबा नोंबो इगनर खालाम आंनाबो जुदासोलै आंथ' रायलायखायाखैबो दादैजोंबो रायलायाखै मादैजोंबो रायलायाखै आबैमोनजोंबो रायलायाखै आङो औ आदा मेहेरजोंल' ओमफ्राय आदा सानजोंल' रायलायदों आं बाखिजों रायलायालै आङो दे आबा नोंबो बारा बिदि हेट खालामनानै थानो नाङा दालाय माथो बुंबावनो मेगन मोसेबनानै बेफोरखौ सौसिलांजोबनांसिगोन आरो दुखु दाहाफोरखौ आंखौ आफा गैयिखाय डाउन दोननो सानाखैमोन बे मादैयाबो बेबायदि जाहोआ माथो आं दंना आयै जोंहा सानैजों जमा थागोन ना आंथ' बिसोरजोंनो थांलाय फैलायखौनो बाबावबायसो बाराखौबा आंनि बिमाखौ एथ'बां गाज्रि बिदि बुंदोंना जेबो ओंख्रि ओंखाम जेबो हरलायला हरलायलि खालामनांला आयै ओमफ्रायथ' बिसिनाव थांनायखौबो बन्द' खालाम औहाय आबा बांद्राय मोजां जाबाबो गाज्रिसो सानजाफिननो लाङोबा माथो खालामबावनो दा जाय बाथ्राया नङानो बेखौबो नंगौ सानजायोबालाय बायदिसिना बुंजायोबा बयबाबो दुखु मोनखागोन औ आयै टेनसन लानाङा ओइ मिलि गथ' बहा थांगोन नोङो फैद' बैथिं थांसै हारसिं संसार जानाय लोंनाय खुसि नुब्लालाय खुसियैनो दं सानो मानसिफ्रा एकदम जोबोर मोजाङै दं सानो नाथाय आंसो मिथिगौहाय आंनि संसारखौबो
जोबोद गाज्रि दाय होना थाबायहाय नों आंखौ जेरै आंहा सोरांजों बेफोरबायदि जेबोआनो नङा अब्लाबो गोदोनि बाथ्राफोरखौ लानानैबाबो आंहा बिदि सानजानोसै आरो दा फिसायबो गैया जाहैबाय नालाय बेखायनो दायालाय जाखागोन एसे एनैबानो बांद्रायखौबाबो सैखांबायथाराहां बाराखौबा आंबो आंबा एखनबा फिसाला सासेखौ लानानै आरो फिसौखौ लानानै फिसाजो दङ बेखौबो बिराद सिन्था जाबाय थायोहां फिसौजोनि थाखाय सिन्था आंनि फिसालानि थाखाय सिन्था आंनि सिन्थाखौथ' बादखौनो होथ'दो मालाया मानि दुखु दाहाजों सानबाबो आगोर मोनाखै आरो गुबुना मायबा मायबि बुंनो बिदिनोसै आरो खायसे आंबो रायलायाहाय सोरांजोंबो बारा रायलायला आङो ओरैनोसो बेखारावनो आंहासो दाय जागारगारो बे श्रावनि साननि फिसालाया आरोथ' बिफाया जेबो खबरखौनो गैबावासै जाम्बासो ओजों फिसालाजोंनो हेपि थाबानो जायो हिनजावाबो गाज्रि नङाथ' एसेबांबो गाज्रि नङाना बिनि सायाव माहाजोन खाबोबा ओमफ्रायथ' आइ एम सियर थुनथुलियाबो नोंसोरखौ गनायनो हानाय नङा खोमालै बेफोरबायदि सैथोखौथ' सोर हिनजावाथो गनायनो हानो देनाय जायजों हाबा जादों सिमां गोबां नुदों बेहा गुबुन माने न'खर दंखायोबा लोखि आदा नों बहाय थाङामोन मैया नोंखौ जोबोद नागिरबाय थादोंमोन आङो अ माबा बाबु आङो ओजों न'आव थांदोंमोन दसे आइजों ओमफ्रायथ' माथो जाखो बाबु माथो एसे दावराव बोरैबा खोनादों आङो नोंनि डेडखौ इया खोनादोंथ' आरो आइम सरि बाबु नाथायथ' नोंथ' आंजों फ्रेन्ड बायदि नालाय बेखायनो आं एसे सोंनाय जाबाय आरो खोनादोंबो नालाय नो इट्स अके आं जेबो गाज्रि मोनाखै ओमफ्राय सारा मानो बिदि खालामनांगौ दे माब्लाथो फैगोनबा बेथ' आदा फैनोनो थांलानो माथो हो सारा फैला नाथाय मानो बिदि बुंदों नों बाबु मोनथिगौ ना आदा बैजे आं खनसे लोगो मोनदोंमोन ना सान आंखोल ओमफ्राय थुनथुलि आन्टि सान थुनथुलि औ दालायथो ममा दालाय आंखौ खनसे थिगसे रायाखै होमबा आंखौथ' सोबादोंबोमोन ना बिसिनाव जे आं खेबसे थांदोंमोन ना बिसिनाव सोर बाबु ओहो आदा दालायथ' आं खनसे लोगो मोनदोंमोन माथो आं नोंनोबो खिन्थादोंमोन ना आंखौ आइया बुदों होननाया लोगो मोननाय अ बै खनसे मेदामा बिराद रागा जोंनायामोन ना नोंखौ औ आंनि आफायाना बेनोनो मा माने सारा बेनो औ लोखि आदा आंथ' बुंदोंमोन ना नोंनो आं खनसे सासे आंकोलखौसो लोगो हमहैदों होननानै नाथायबा बेनो आंनि आफाया नाथाय बाबु नों बोरै सिनाय मोनखो मानोना आइया आंनो आफानि फट'खौ देखायदों ओमफ्राय आं दायो मोनथिबाय अ बेथ' बाबु जोबोद दुखुनिसो खोथा ओमफ्राय नोंसिना सारानोथ' मानो बिब्दि खालामनांगौ दे मानो नोंसोरजों थाया आंबो खोनानानै दिनै जोबोद दुखु मोनबाय जोंजों मानो फैला आंखौ मानो लोगो हमफैला बेखौथ' आं मिथिया नाथाय थेवबो आं बेखौ लोगो हमनो गोसो जायो औ बाबु नोंबोथ' आंनि फंबाय बायदिना अलंबार ओमफ्रायथ' आंबो बेखौनो बुंगोन नोंखौ जे नोंबो नोंनि आफाखौ लोगो हमथारनांगौ नाथाय आइयाथ' बुंदों बेखौ लोगोखौनो हमनांला होननानै आरे बाबु नों मिथिगौ ना मा नाम ओमफ्राय मा नाम सारना नोंनि आफाना सानसोरां बसुमतारी आंखौथ' फनबो हरनो होआखै आइया आं हरनो थिनबाबो हरानो सानसोरां बसुमतारी मजा बेनोथ' असलि मजा नों बेहाय नोंनि आफाखौ लोगो हमनो थाखाय रायलायनो थाखाय जोबोद एक्साइटेड आरो ओजोंहाय सानजों थुनथुलिजों दावराव दावसि बिखुनजोजों फिजामादैजों सेस खालै सान नोंनि जिउआ नोंसिनि फेमिलि मेटारावथ' आं बारा बुंनाङा नाथाय नोंथ' आंनि बेस्ट फ्रेन्ड बायदिबो जायो बाबु ओमफ्रायो बिदा बायदिबो जायोना आं नोंनि दुखु मोनफायो गोसोआ ओमफ्राय आंबोथ' बुङो नों लोगो हमथारनांगौ नोंनि आफाखौ नाथाय माबोरै आदा आइयाथ' आंखौ बादा होदोंना औ नोंनि आइयाथ' नोंखौ बादा होखादों थेवबो नों बेखौ लोगो हमथार नांगौ जायोबा आं बिनि एड्रेसखौ मोजां नागिरना दिहुनगोन सानसोरां बसुमतारी फट'खौबो खेबसे नुबाथाय आं मोजाङैनो सिनायगोन नंगौ आदा एड्रेसखौ थुनथुलि आन्टिनिखौथ' मोनथिखायो आङो नाथाय बे सान्थिनिखौसो मोनथियामोन आं थेवबो बेखौबो नागिरबाथ' आं मोनखागोनानो स' जेबो सिन्था खालामनाङा आं दंना नोंनि बिदाया नोंना नोंनि आफाजों नोंखौ लोगो हमहोगोन बिनिफ्रायथ' नों नोंनि आइनोबो खिन्थानाङा नङाबाथ' बे नोंखौ माना खालामखागोन नालाय
आङो स्रोद-स्रोदनो बिदिनो बिनि एड्रेसखौबो दिरुनगोन। नों खेबसेबाबो बिसिनाव थांथारदोबाबो दे, खेबसेबाबो थांनांगोन नोङो। ओमफ्राय नैबे बिदा थानायाव नों मानि टेनसन? नोम्फाखौ माने नोंनि आफाखौ लोगो हमनो गोसो दंमारोना नोङो? दङथ' र' आदा बेसेबा गोबावनिफ्रायनो। बास अब्लालाय खामानियाबो जाबाय। नोंनि आइनि खोथाखौ बारा खोनासङाबानो जाबाय। बियो नोंखौ लोगो हमनाङा होनबाबो नों बिखौ लोगो हम, ओमफ्राय फन खालामनाङा होनबाबो आंनिबा नङा। फन खालामनाया थिग जाखानाय नङाबो बाबु। मानोना फेस टु फेस रायलायनाय बायदि जायाना। नंगौथ' र' आदा। ओमफ्राय थेंक इउ नों आंखौ बिदि सापर्ट खालामनायनि थाखाय। जेबो नङा दे। ओमफ्रायथ' आइ एम स' हेपि फर इउ। नोंनि आफाखौ नों थाबैनो लोगो मोनसिगोन। बिनिफ्राय दिनैथ' मोनसे गुड निउसबो मोनथिबाय न'? आंनि थाखाय दाबो गुड निउस जायाखैना आदा। जागोन, थाबैनो मोजां समबो फैगोन ना। आं नोंसिनि काहानिखौ माने एसे मोनथिखाबाय आरो बुजिनानैबो मोनबाय बाबु। नोंनि आफायाबो नोंखौ मोनथिब्ला माब्लाबाबो नोंखौ बिदि इगनर खालामखानायानो नङा, नायबाय था। थेंक्स वान्स एगेन आदा। नोंल'सो आंखौ बुजि मोनबाय। आंनि फंबाय, नों हेपि जाबानो आंबो खुसि मोनगोन ना। टुनटुलि, मा जामारदों आइया मा जामारदों? मिथिया सान, आं बुजिखौनो मोनासै आंबो। फैबाय ओमफ्राय सोंबायानो थाबाय आङो, ओमफ्राय बुङाखै माथो दाबो सिरिनो। बास अचानकनो मानोबा रागा जोंखो आइया, बुजिखौनो हाला। बेबायदिथ' खालामथारामोनलै आइया। औथ' आरो मानोबा मा जाखो दिनै? ओमफ्राय सान, नों टेनसन लानाङा दे। बोरै टेनसन लाया जानो देनाय टुनटुलि, बोरै टेनसन लाया जानो? गोसो सिङाव आंसो जि बोरैबा मोनगासिनो, बेखौ नों माबोरै बुजिनो देनाय? आंनि गोसोआव बोरैबा साननाय मानाय फैलाबायगासिनो। अह सान, बेफोरखौ टेनसन मारिनाङा। बेना आइया जाम्बि जाम्बि बिदिनोसै आरो। माबा माबि सानफ्लांलायबायदां बियो। र' आं मोजां रायलायगोन दे, मोजां सोंगोन आङो बिखौ। आंहाबोथ' ओमफ्राय थांनायनि सम जानोसैमोन नै। दा आरो मा दावराव जालायखोबा? र' नों फैना सिङाव हाबफै। बे आइखौलाय माखौसै? थेवबो बिदिथ' खालामनाङामोन ना। दिनै आंनि मुंबो खारिबाय थालायदों। सान, बोरैबा एकदम रागायानो जुदा जोंथारदोंथ' र'। एसेसो साननांगौ ना, नोंसिनाव थांबाय बिदि डाइरेक्ट खालामबाय। आंबो मोजां मोनाखै एसेबो आइनि बेफोरबायदि खालामनायखौ। मा जादों होनना सोंबाबो जेबो, जायखिया सानजों रायलायनाङासो बुंबायानो थाबायब्रा। मा? आंजों रायलायनाङा? नाथाय मानो? ओइ टुनटुलि, बेबायदि नङा दे, बेबायदि नङा। आइ बुङानो जे नों आंजों रायलाया, बेबायदि जाथारनाङा दे। आंजोंलाय मानो बिदि बादा होखो बे रायलायनो ओमफ्रायो? औलै सान, माबा जाखो आरो? ओमफ्राय जों सानैजोंथ' नांलायाखैबो ना। एखनबाथ' जावैसोनो फन हरबाय बुंबायानो थायो। दिनैबा मानो बिदि बुंखो? र' नांलायगोनसो आं बेजों बाराखौबा आंबो। ओइ नङालै टुनटुलि, नांलायनाङा बेबायदि। जायखिया सों आरो, थेवबो बिदि नांलायनाङा दे। होमबा बेयालाय मानोथो बेफोरबायदि खालामनांगौ दे? नों लामायावसो थाबाय फैदो, सिङाव जिरायफैग्रो। आं बोरैबा मोनोलै टुनटुलि। आइयाथ' आंखौ मानो बिदि नोंजों रायलायनो बादा होनांगौ जाखो दे? बोरैबा गोसोआ खोमसि दरसि मोनबायलै आङो। सान, बिदि जेबो नङा। आंखि बिदि थाफिननो हायो? नोंनो फन हरालासे, नोंजों रायलायालासे माला थाफिननाय? माथो सानसेबो बादखौनो गैखाया? थेवबो बे बाराव बाथ्राया एसे जुदासो जागोन। थेवबो टुनटुलि, थेवबो। टुनटुलि आइ! आयै! उन आरो फैबावदोंसो सान। आयै बिब्दि नङा। ओमफ्राय नों माखौ रागा जोंदों दिनै? नङा, नोंखौ आं बादा होखादोंमोन नङासै? आंनि आइनि उन दाफै, जोंनाव फैनो नाङा होननानै। मानो फैदों नोङो? मानो फैयालै आयो? मानो फैया साना? दहायबो मोजां रायलायाखै बिसिनाव। ओमफ्राय मानो फैया जोंनावलाय? नों बुङा मानो गोरोन्थिखौ? नों जेबो मिथिया आइ। बे साना थगायसुलासो सासे। नों थां, गोख्रै न'आव थां, सिङाव हाबफैथां। मा? आं थगायसुला? नाथाय आं मा थगायदों आयै? आंथ' जेबोखौनो थगायाखै। नों थगायाखै? बे सिंनि माखासे बाथ्राफोरखौ मानो लाखुमानानै दंमोन दिनैसिम? सिगाङावनो मानो खोन्थादिया? मा बाथ्रालै आयो? मा बाथ्रा? मा खोथायै? जायखिजाया आं नोंजों दा, आंना माथाया गरम जाना दं। आं नोंजों रायलायनो गोसोआनो गैया एसेबो। जावैसो नङा, सानसोरां। थां, नों गोख्रै न'आव थांफिनदो थां। मानो थांनो आं न'आव? आंनि सोंथिनि फिननायखौबा नों होआखै। आरो आं आंनि हिनजावजोंसो लोगो हमफैदों दा। माथो जानो? आं मानो थांनो? माखासे सिगाङावबा दायफोरखौबा मावना दंखुमायोमोन। नाथाय दिनैहाय जावैसो, माखासे खोथाफोरखौ नों सिगाङावनो बुंना लानांगौमोन। अब्लाना आं जानो हागौ इसेबांबो रागा जोंद्रायनायबो नङामोनदां। थाङा आङो बिनिफ्राय। आरो मा खोथा बेलाय आयै? मा थगायदों आङो? नों बुंनो नांगोन। ओरैनोबाबो टुनटुलिया आंनि अफिसियेल हिनजावखासो। बेनिफ्रायथ' रावहाबो मोन्थाय गैया आंखौ टुनटुलिनिफ्राय गोजान खालामनो।
मोनथिबायना आयै गोसोबा दान लाना थांनो हायो आङो आंहा फुरा मोन्थाय दङ बेनिफ्रायथ' हाबा जाखांनायनि उनाव हिनजावनि फिसायनि न'आसो आसलि न'खा आयै मा एसेबां बिदि बाथ्रासो बुंबावदों नोङो गाव गावनि दायखौ सिगांग्रो मानो माबानानै लायाखै गनायग्रोनानै लायाखै आरो बुंना मानो होआखै नोंलाय दासिमबो सिरि आरो आं मोनथि मोनबासो बुंगोन दा जेराव आं जेबोखौनो खालामाखै आं माखौ बुंगोन दे माबा दाय खालामबासो बुंगोन दा आयै दाथ' जोंहाथ' जुलियानो जाबाय अब्ला नों मानो जोंखौ बेफोरबायदि खोथा बुंदों दे नों एसेबां बुजिना मानसियानो बोरै बिदि बुजिरोङि खोथा बुंलाबायखो जाम्बि बायदिनो माबा एकदम बार गाज्रि नांलाय थांमारथांलै सोर बिदि लगायना होआ नोंखौ बे सानखौहाय मोजां सानदों नोङो नाथाय एसेबांबो बिदि नङा नायनायावल'सो बिदि नुयो बेखौ थांनाय न' सिङाव थां नोङो आं रायलायनि बेजों उनाव नोंनो खिन्थागोन आङो रथ' आयै नों आंखौ रागा मानो जोंदों बेखौ बुंग्रो ओमफ्राय नों मा साजा होना जुदि आं दाय मावथारदोंबाथ' आंथ' गनायनानै लागोन ना आयै बुङा मानो मा जामारदों आं बोरैबासो मोनलाबायबायलै बुंग्रो आयै मा जादों नङाबा थुनथुलिखौ दानो लानानै थांगोन आं बेनिफ्राय आरो माब्लाबा फैहोआ बेहाय जावैसो आंनि फिसाजोनि जिउखौ बरबाद खालामनो लांनो नोङो मा बरबाद खालामनो सानदों आंलाय होमबा थां सोङै थां बे सनानाव सोंहैनाय मा बाथ्रा बियो आरो नङाबा नोंनो दानो खिन्था हा सनाजों मा दंमोन नोंहा मा सनाजों मा आयै सनाजों मा आयै हो मा जाखो बे नोंखौ माबा एरना होदों हाजोंलाय माथो मोनथिबावदो जावैसो बेखौलाय नोंसो मोनथिगौ आरो नों मोनथिगौबा आंनो आंनि फिसाजोनो मानो खिन्थियासै बेखौथ' दे जेन'बा जोंबो मोनथिगौ सिगां नोंस्रा रिस्ता दंमोन नाथाय बिनि अनगायैबो मा दंबावोमोन जावैसो बुं आंनो मा दंबावोमोन बिनि अनगाबो दानो बुं नों गोख्रै बुं आया मा जालाबायखो बे आया दासिलाय बेफोर खोथाखौ मानो रायखांलाबायखो दे सना बेलाय नोंसोरबो मोनथिखायोमोन माथो आयै नाथाय आसलि सैथोखौथ' खिन्थायाखैमोन ना जोंनो आरो बेथ' मोजां जाबाय बे लक्ष्मणासो नोंनि आसलिखौ खिन्थाबाय जोंनो लक्ष्मण होमबा मा बे लक्ष्मण गुबुननि खोथा लानानै नों आंखौ बायदिसिना सानदों आयै बायदिसिना रागा जोंलाबायदों आं मिथिया जबाबखौथ' नोंबो होनांगोन नङाबा दानो बुंखा आं एसेबां सोंबाय मा गुबुन रिस्ता दंबावोमोन हा नोंसोर सानैजों बेफोरबायदि जेन'बा दे मोजां मोनलायबाय बिनि अनगाबो मा दंमोनहाय जावैसो खोथा बुंनो फैदोंहाय आइ थुनथुलि आयै बे सनाजों आंहा जेबो बेफोरबायदि गैयालै आयै मा बुंलाबायखो नोंलाय आयै मा बुंलाबायदों बे लक्ष्मणा मा बुङा नोंखौ मा बुङा नोंनो ना लक्ष्मण जोंनि गेजेराव अर लागायबाय थानो नागिरनाया दिनै अर लागायमारबाय सनानि खोथाया मानो बेरखांफिनखो दिनैलाय आरो लक्ष्मणालाय मा मोनथिगौ बेबायदिलाय जेखौ लानानै आइया मालायनि खोथा लानानै आंखौसो एथबां रागा जोंबाय आं बिदि जेबो गाज्रि नङालै आयै गोदोबो बे सनायासो गाज्रिखामोन आं नङा नों ना लक्ष्मण ओमफ्रायो नों थागोन नङाबा आं थागोन बुथारखागोन आं नोंखौ लक्ष्मण आंनि आरो थुनथुलिनि गेजेराव माबा जुदि फैयोना जोंनि गेजेराव गोजान जालायनाय फैयोना नों गखाया आंजों नोंखौ बुथारनानैसो गारगोन आङो बे सनाखौबो गोदोना सेथेना बुथारगोन आं नोंखौ आरो बेबायदि मा खोथा मोनथिलायखो मा खोथा खोन्थालायखो बियो जायनि थाखाय आंहासो एथबां बेबायदि रागा जोंजाबाय आइजों नोंनिसिम फैगासिनो आं लक्ष्मण ओमफ्राय सनानोबो गवा लक्ष्मण मालायनि लाइफखौ बेबायदि खालामनानै अशान्ति खालामना बहा दं नों हेलौ सोर जाखोमोनलाय दोन नोंनि नाटका आरो गोख्रै बेहाय फै एड्रेस हरनि आङो मा उप्स माथो सानसैलाय मालै भाइ मा खबर फना दोन फेस टु फेस रायलायनि गोख्रै फै नों जोंनि जिउआव बेबायदि हाबदेरदोंना बेथा मा बाथ्रा लगायना होआलै नोङो आरो दिनैथ' नों थैगोन नङाबा आं थैगोन